बड'ल लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामाव मैयानि सानाव एन्टि कराप्सननि हानजाया घुस लानायनि दायाव सानै हमदों। आसामनि एन्टि कराप्सन हानजाया गिबि मन्थ्रिनि बिथोन बादियै सं दाननानै मैया करिमगन्जनि सदर सार्केल अफिसनि मण्डल रन्जन गस्वामीखौ रां घुस लानाय समावनो हमो। लोगोसे मैयानि सानावनो धुब्रीयाव सासे सरखारि मावख'गिरिखौ हमदों एन्टि कराप्सननि हानजाया। सर्व शिक्षा अभियान मिशननि डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार आजारुल इस्लामखौ एन्टि कराप्सन हानजाया रां घुस लानाय समावनो हमनो हायो। मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। 2021-22 मायथाइयाव खुंजानाय APSC आनजादनि फिथाइखौ थांनाय 20 आगस्ट खालाराव फोसावनाय जादों। बे APSC आनजादनि फिथाइ फोसावनायाव साथाम बर' फिसाफोरा उथ्रिसारनो हादों। उथ्रिसारनो हानाय बर' फिसाफोरनि मुं फारियै उदालगुरि जिल्लानि बाप्पि सरगियारि, क'क्राझार जिल्ला बागानसालिनि देबि नार्जारि आरो बाक्सा जिल्ला सालबारिनि नयनज्योति बसुमतारि। गांफुजानाय मासेदाव सुंद' सल' बिजाबनि थाखाय 2022 मायथाइनि साहित्य एकादेमि लाइमोन बान्था मोननो हानाय बर'नि फिसा अलंबार मोसाहारिनो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारि बिथाङा 10,000 रांजों बान्था बावदों। अलंबार मोसाहारिया गोरिब नखरनि सासे लाइमोन लिरगिरि। बिथाङा उन्दै समनिफ्रायनो लिरनाय हुदा खालामबोदोंमोन। बिथाङा गावनि लिरबिदांखौ फोसावनो थाखाय गोबां जुजिबोदों, आं नुबोदों। सानसेखालि खन्थाइ बिजाब फोसावनो थाखाय फैसा बिनायनि रायजा हरनाय जाथायखौ आंहा दाबो गोसोआव दं होनना फैला जे बरगयारि बिथाङा बुंथियो। बावैसो कच राजा अनन्तराय महाराजाया 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगां वेस्ट बेंगल रायजोनि सिङाव थानाय कच बिहारखौ भारतनि गोदान इउनियन टेरिटरि सोरजिनाय जासिगोन। बे कच बिहाराव बिटिआरनि जिल्लाखौ लाफानानै आसामनि माखासे जिल्लाफोराबो हाबफागोन होनना बिबुंथि लाखिनायाव बिटिसिआव मैखोम बिजाथाइ सोमजिदों। अनन्तराय महाराजानि बिबुंथिनि सायाव बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बुङो दि बड'लेण्ड रायजोनिफ्राय 1 इन्सिबो हा कच बिहार रायजोनो हगारना होनायनि जेबो सोंथियानो फैया होनना गोख्रों रावजों बुंथियो। अनन्तरायनि बिबुंथिया नंखाय बिबुंथि होननानै फिनजाथाय दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि। अनन्तराया नखर मन्थ्रि अमित शाहनि मुं लानानै नंखाय बिबुंथि खालामदों। अनन्तराया नंखाय महाराजा। सोनाब बेंगल रायजोआव फैगौ बिसायख'थियाव बादायनो थाखाय बिजेपिआ मोनसे ललिपप दिन्थिदों होनना दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंथियो। अनन्तरायनि बिबुंथिनि सायाव मिरु एबसुआ चिराङाव खौरांगिरि मेल खुंनानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो दि अनन्तराया बड'लेण्डनि हा आरो आसामनि हाखौ लानानै खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बड'लेण्डनि हाखौ 1 इन्सिबो हगारनाय जानाय नङा। अनन्तराया बिटिसिनि क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ कच बिहार रायजोआव सोसननो नागिरनाय बाथ्राया बिथा गैयै, इमप्रेक्टिकेल होनना दिपेन बर' बिथाङा बुंथियो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालनि गेजेराव टुइटाराव दान्थे बिदान्थे। मख'नो गोनांदि आसाम सरकारा मेट्रिक आनजादाव लाथिख' फरायसा उथ्रिनो हानाय फरायसालिफोरखौ बन्द' खालामनो फोसावनायखौ लानानै बे दान्थे बिदान्थेया जायो। आसाम सरकारनि बे थांखिखौ दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाला हिमन्त बिश्व शर्माखौ टुइटनि गेजेरजों गाग्लोबो। अरविन्द केजरीवाला टुइटनि गेजेरजों बुङो दि फरायसालिखौ बन्द' खालामनायानो गुबै समाधान नङा, बिनि सोलाय गोबां फरायसालि खुलिनायासो गोनां होनना। बे टुइटनि फिननाय होननानै हिमन्त बिश्व शर्माया टुइट खालामो दि हमाक गैयालासे बाथ्रा दाबुं। आं जेब्लानिफ्राय सोलोंथाइ मन्थ्रि जादों बेनिफ्राय रायजोआव गासै 8,600 गोदान फरायसालिखौ गायसनबाय। थांनाय 7 बोसोराव दिल्लीयाव गंबेसे फरायसालि खुलिखो होनना सोंथि खालामो। हिमन्त बिश्व शर्मानि बेबायदि टुइटनि फिननाय होनानै अरविन्द केजरीवाला टुइट खालामो दि सानैबो गावबा गावनि फरायसालिखौ नायसंनो थांखि लानांगौ, आसामसिम फैनो गाव थियारि आरो माब्ला फैनांगौ होनना गोख्रों फिननाय होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।